एबसुआ बर' हारिनि सिंस्रि आफाद। एबसु थासेयावबो मानि थाखायथो बनसु आफादखौ दानो गोनां जाखो? थारैनो एबसुआ गावनि थांखिनिफ्राय दोरोददों नामा? मानि थाखायथो बनसु आफादखौ जोनोम होनो गोनां जाखो? खुलुमबाय बयखौबो। दिनै बाक्सा जिल्लानि कालसारेल कमप्लेक्स भवनाव बनसु आफादनि ब्रैथि जोनोम सान फालियो। बे बनसु आफादनि ब्रैथि जोनोम सान फालिनायाव बिनद कुमार ब्रह्मआ आलासि महरै नुजाथिफैनायजों लोगोसे खौरां बिजोङाव गोबां बाथ्रा फोरमायदों। रायजोफोर, नोंथांमोना नायनानै लालाय। आङो बिनद कुमार ब्रह्म। दिनै आङो बाक्सा जिल्लानि नैबे कालसारेल कमप्लेक्स भवनाव बनसुनि ब्रैथि गायसननाय सान बे फालिथायाव बिथांमोननि हांख्रायनाय बायदि नुजाथिफैनो हादों। नुजानानै आं गोजोनदों आरो गोजोननायनि गेजेरजों आं बेखौनो फोरमायगोन जे दिनै बनसुआ जोनोम जानो गोनां जाखो मानो। ओरैनोथ' जोंहा बर' हारियाव फरायसा आफादा दंखायोमोन आगोलाव, हारि दानायनि टाइमाव जोनोम जानाय, हारिखौ फोजाखांनाय, हारिनि सिनस्रि महरै दुलाराय बर' फरायसा आफाद दंखायोमोन। नाथाय दिनै आरोबाव मोनसे फरायसा आफादखौ लानानै बनसुनि जिथु सोमजिनाय, बे गमामायैनो साननो गोनां आरो जाहोनखौ बिजिरनो गोनां। खारन जों दिनै नुबाय दुलाराय बर' फरायसा आफादा जाथिनि मोनसे सिनस्रि आफादमोन। बिथांमोना हयथ' जाथिनि सिनस्रि आफादनि जि मावनो गोनां बेनिफ्राय एसे दोरोददों जानांगौ। मानोना बिथांमोना जिथु मोनसे सुक्ति खालामबाय दाखालि 2020नि 27 जानुवारियाव, दा बेनि आगोलाव हाग्रामाया खालामदोंमोन 2003आव। आरो बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा होनदोंमोन जे आलादा रायजो मोनागौमानि जोङो माने सुक्ति खालामा, सहि खालामा। एखे धरनैनो एनडिबिनि थाबोनाय मोनब्रै ग्रुप बिथांमोनाबो होनदोंमोन जे आलादा रायजो मोनागौमानि जोङो माब्लाबा सुक्ति खालामा। आरो बे हिसाबै थांनाय 2020नि 27 जानुवारियाव जिथु सुक्ति खालामबाय, रायजोफोरा फोथायदोंमोन जे आलादा रायजोआनो जामारबाय। खिन्थु आलादा रायजोथ' नङा। बेखौ मा खालामदों, माने थाखानाय बिटिएडिखौनो नामल' सोलायदों। बिथांमोननि बे क्लजाव लिरनाय दं, existing BTAD shall be rename as Bodoland territorial region comprising the area covered under BTAD. बेथ' अयनाय जादों। आरो बिथांमोना बाथ्रा बुंबाय थायो जे बिथांमोना बड'फानि सिमांखौ जाफुंहोनायाव बड'फानि आदर्शजों खामानि मावबाय दं। खिन्थु बिथांमोना बै बिटिआरनि एकर्डनि प्रथमावनो लिरना लाबोदों, माने बे जाबाय comprehensive and final solution for the Bodo community. How it can be possible? बेयावथ' बेथ' बड' फुल फ्लेज रायजो जायाखै। खारन बड'फानि गुबै सिमाङा मामोन? आलादा रायजो दानाय। आलादा रायजो दायालाबानो बिथांमोना रिजन मोनसे सुक्ति खालामना लाबोगोन आरो बेजोंनो बड'फानि नामखौ बिथांमोना बेयावनो खोमानाय बायदि जादों। आरो गथिखे दिनै नुबाय जे बर' रायजो सोरजिनायाव एबसुआ दोरोददों आरो जिखिनि माने आगोलाव हाथियार हान्जा दंमोन बिथांमोनाबो बिदिनो थगायजाबाय। आं थगायजाबाय खारनाव बुंदों, थगायजाबाय बे खारनाव बुंदों जे जेब्लानाखि सुक्ति जाबाय बिटिआर रेकर्ड, बिनि अखानायै सानाव काजलगाव बिटिआरखौ बरायनो थाखाय मोनसे मिटिं लिंदोंमोन। आरो बे मिटिङाव जाय इउजि ब्रह्मआ बुंदोंमोन जे गोदानै सुक्ति जाबावबाय, थामथि खेबनि सुक्ति, आरो बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादा सहि होबाय, एनडिएफबिआ फैजोब्बाय। आरो बिथाङा बुंदोंमोन मा जे बे सुक्तियाव मा लिरनाय दङ एनडिएफबिआ नुवाखै, मेगन मिसिबनानैनो सहि खालामदोंमोन। भेरि पसिबोल बेलाय। 34 इयार्स लं एखेबारे आर्म स्ट्रागल खालामनाय बिथांमोना गावनि निरापत्ता मोनालाबानो बोरै मेगन मिसिबनायनि सहि खालामगोन बेलाय। आरो बेल' नङा, जा प्रमद बिथाङा मा बुंदोंमोन, बिथांनि उनाव इउजि ब्रह्मनाव लेक्सार मोनसे लाखिदोंमोन। बिथाङा होनदों मा जे जोङो गोदान मोनसे सुक्ति खालामबाय रिजन, माने जायना माने बिराद गिदिरनो भारतनि सा सानजा ओनसोलनि बै जे सातखान रायजो मिज'राम, मणिपुर, त्रिपुरा, अरुणाचल, मेघालय, आसाम गासैखौबो जयै रिजन बुङो, जोंना हारसिंनो रिजन जाबाय। खिन्थु मा लिरदों माबायाव सिक्स शेड्युल दा कनस्टिटिउसननि पेरा 1-2आव बेयाव ओरैसो लिरदों, अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलनि सिङाव जुदि गुबुन ट्राइबेलफोर थायोबा आरो बै ट्राइबेलफोरा जुदि बे अट'नमास काउन्सिलनि गभर्नमेन्टखौ मानिनो राजि नङाबा अब्लाना गभर्नरा बिसोरनो मा खालामना होयो, बिसोरनि थाखायबो फिसा फिसा खुंथाय दाना होयो। बेखौसो होनना बुङो autonomous region. Within the district autonomous council फिसा फिसा जिथु खुंथाय बेखौसो नांगौ अट'नमास रिजन। नाथाय बेखौ हाग्रामाया बिटिएडि सुक्तियाव बेखौ एमेन्डमेन्ट खालामनानै बातिल खालामबोदोंमोन। This will not be applicable in case of Bodoland होनना लिरना गारबोदों। लाबोदों बेखौ। नाथाय बिथाङा हाग्रामानि जिथु सुक्तियाव बेफोर नायबा एखे फाराग दङ। बेनिखायनो दिनै आङो बनसु जिथु जोनोम जानाय बेखौ एख' असाभाबिक मोनाखै आरो बिथांमोना दिनै 40 बोसोराव आगान सुरबाय। आरो बिदिनो मोनसे समाव मा जाबावदोंमोन, उपेन्द्र ब्रह्मआ आलादा रायजो दाबिनायाव गोरोबैनि थाखाय मोनसे समाव उपेन ब्रह्म एबसु आरो गंगाधर रामसियारि एबसुबो जानो गोनां जादोंमोन। गतिके बेबायदि अबस्थाया फै लासैनो दावगालांगोन, आङो बेखौ सानदों। मानोना एबसुआ अलरेडि बिथांमोननि जिथु कार्जकलाप मावनाय दांनाय बिनि गेजेरजों एबसुनि जिथु मेइन माबा लाइन बेनिफ्राय बहुद डिरेल जालांबाय दङ। आं नोंथांनि सिगाङाव आं बेखिनिखौ बुंग्रोबाय। थानो हागौ बिदिया, खारन जोंनि गेजेराव अनेक जातनि माबा दङ, माध्यमफोर दं। बे माध्यमफोरा जोंखौ जेब्लायबो होबथानो नागिरो आरो बे होबथानायाव जायफोरानो दिनै गावदों बिथांमोनाबो हयथ' सोरनिबा बार इनस्टिगेसन लानानै जानो हागौ। माने मुलत' दा बनसुनि जोनोम जानायखौ हयथ' खायसेया मेगन सादों आरो बे मेगन सानायनि खारनै बिभिन्न माध्यमनि गेजेरजों बेखौ नस्थ' खालामनो हागौ। आं सानो बेफोरो बुजा फरानि गेजेरजों फैनो नांगौ। जों दिनै आसलते जों रिटायार्ड पार्सन, जोङो मोनसे आफाद दानो गोनां जादों दिनै। बे जाबाय दुलाराय बर' बैसोगोरा नोगोरारि आफाद, अल बड' सिनियर सिटिजेन फराम। मानो जोंनि जिबनाव जोङो उदयासलनि आन्दलन मोनबोबाय, रमान हांखोनि आन्दलन मोनबाय, उपेन्द्र ब्रह्मनि आलादा रायजोनि आन्दलन मोनबोबाय, बिनि उनाव आरोबाव एनडिएफबिनि आन्दलन नुबाय, प्रमद बर' दैदेननाय आलादा रायजोनि आन्दलन नुबाय। आरो बेफोर नुनायनि गेजेरजों जोङो सम सम मा मोनबोखो जों मिथिजोबगौ। आरो मोननायनि उनाव जिथु 2003नि बिटिसि एकर्ड, बेयाव जों जथेस्थ' मोनदोंमोन। नाथाय बिनि उननि एकर्डआ बेनिख्रुइ बेटार जाबावनांगौमोन। नाथाय जों नुबाय बिनि जिथु माखासे क्लजफोर, बे क्लजफोरखौ नुयोबा जों बागदावखाङो। आरो बे कारनाव जोङो दिनै बाथ्रा बुंनो ओंखारबोदों। आरो दिनै थिग बिदिनो बनसुआ दिनै जोनोम जादों मोनसे थांखि लानानै, बेखौ सोरबा आरोबाव गाज्रि लामाजों दैदेननो थाखाय अनेक खैसार सानो हागौ। दा बेवहाय दैदेनगिरिफ्रा सामोल जानांगोन आरो रायजोफोरनि गेजेराव हाबनांगोन, गुबै बाथ्राखौ लानानै रायजोखौ बुजायनानै लाबोनो थाखाय नाजानांगोन। आरो जेराव सैथोआ दङ, जेराव थार थागोन, बेखौ रावबो होबथानो हाया हागौ। सोर जागोन? बेयो जानो नाङा, जों जानायखौ लुबैया। खारन गोबां मानसिनि गोबां मतादारखौ थायो, आदर्शआ बेलेग बेलेग। आरो जोंहा जुदि उद्देश्यआ मोनसेयानोबा, जोंनि उद्देश्यआ जुदि आलादा रायजो दानायखौ जुदि बयबो लुबैबा आरो बिथांमोना जुदि आलादा रायजो दानोनो ओंखारदोंबा गावनायनिथ' खोथा फैया। आदर्शआ नोंनि मावनायनि जिथु टेकनिकआ जुदा जानांगौ, खिन्थु लक्ष्यआथ' एखे। लक्ष्यआ जुदि एखेबा नोंनि फुजा फाथालनि नियमासो बेलेग बेलेग, सोरबा बोलि होयो, सोरबा प्रसाद होयो, सोरबा बिबार बावो, खिन्थु उद्देश्यआ जुदि इसोरानोबा, गतिके बेवहाय गावलायनायनि बाथ्रा फैनाङा। गोरोबलायनायनि गेजेरजों खामानि मावलांबा जों देरहासार जागोन। आरो जुदि मावाबाथ' बेखौथ' जोंखौ खालामबोबाय दङ गोदोनिफ्राय। आरो बेनि गारजेननि मानसिया सामोल होनांगोन आरो रियेल बाथ्राखौ बुजिनो थाखाय मानसिया आवगायबोनांगोन। ओरैनो आबेगिक भाबै जायखिजाया बाथ्राखौनो जों गनायथि होनाङा बा मानिनो नाङा। आरो दिनै आं बेखौ खावलायगोन, बनसुनि गेजेराव गावस्रा गावस्रि जानो नाङा। जायफ्रानाखि माबा मोनसे सानदोंमोन, मा जादोंमोन, बुजा फरानि गेजेरजों लानानै दावगालांनायखौ आं लुबैयो। खारन जोंहाबो जाथि सिबिनायनि सिन्था दङ। जों रमान आन्दलन खालामनाय जेलाफेरनाय मानसि, अनेक जों पुलिसनि जातना मोनदों। आरो जोंनि आसल निरापदा जाबाय आलादा रायजो। जुदि जोंहा सिमाङा दंमारोबा, जों जुदि खौसे दावगानो हायोबा जों मोनमारगोनबो। आं जागोन होनना सानो। आरो खारन नै दा जिथु सिस्टेम जोंनाव दङ, बिटिसिआव जिथु 40था समस्ति दंमोन, 30 + 5 + 5, जोङो जुदि दिनै बिटिसिआवबो पार्टिया बेलेग बेलेग जानो हागौ, जों जुदि भटखौ आलादा गेलेनानै जुदि ज' जायोबा जोंनाव रावबो हाबफैनो हायाबा जोंनि मथैनो जों खुंबाय थानो हागोन। आरो अब्लानो जों डेभेलप जायोबानो अट'मेटिक जोंनि स्टेटआ फैगोन। मोननै दोलोनि गेजेराव दोलोखौ नोंथाङा ज' जानायनि थाखाय माबायदि खावलायनो सानदों? फैनांगोन। ज' जानाया ओरैबायदि, माने पलिटिकेलि माबाया आदर्शआ बेलेग जायोबाबो for the greater interest of Bodo society, जोंहा जुदि मोननैबो दोलोआ जुदि बर' ससाइटि दंब्ला बिसोरो पलिटिकेलि जइन ज' जानानैबाबो सरकारखौ दानांगोन। आरो अब्ला पृथिबिनि मानसिखौ आसरित जागोन, जोंखौ मा आसरित जाथि बिसोरलाय, पार्टियाव बेलेग बेलेग, खिन्थु बिसोरो for the greater interest at the time of administration, for the forming of government, बिसोरो खिन्थु खौसे, बेयो पृथिबियाव गैया। बिदि खालामनो हायोबा एखेबारे मोजां जागोन। आं बेखौ एपिल खालामो। आं इतिमধ্যे बुंबायानो, दहाय मेलावबो बुंबाय आङो जे बर्थमान जोंनाव मोनथाम सुक्ति जादों, बिएसि, बिटिसि आरो बिटिआर। दाना बै सुक्तिफोरा आगोलनियाथ' बिएससिया अलपमान गोबाव जाबाय, खिन्थु दा बर्थमान मोननै बुस्थु बिटिसि आरो बिटिआर, बे सुक्तिफोरनि क्लजफोरखौ बिराद मोजाङै एनालाइज खालामनांगौ रायजोनि गेजेराव। बबे बुस्थुआव मा दं, बबे बुस्थुआ जोंनि गाज्रि जाबाय। बै माबा बिटिआर एकर्डआव माखासे माने क्लज दं। दा नोंथांनियाव रिपर्टआव गोबां हयथ' बुंनो हानाय नंला। आं आगोलाव बुंगासिनो ससियेल मिडियाआव बिथांमोननि जिथु 3 माने क्लज 3नि रमान 3आव दङ। समस्थिखौ बारायनाय, बेयाव बारायनानै ट्राइबेलफोरनि एक्जिस्टिं रिजार्भेसनखौ बिदि लाखिनाय, बे डेन्जारास पइन्ट मोनसे जाना दंखायो। बेखौ लायोब्ला माने जोंनि समस्थिया मा जागोन? For the reservation of the tribal, माने एक्जिस्टिं रिजार्भेसन अफ ट्राइबेल होनना दङ, अफ बिटिसिया गैया। दा बे एक्जिस्टिं रिजार्भेसन अफ ट्राइबेल होननाय लोगो लोगो बे जुदि इण्डियान कनस्टिटिउसन थाङोब्ला बे जोंहा खैफोद दङ। मानोना जोङो आउट अफ 60आव जोङो 10 मोनहैगोन। दा बे रोखोम माखासे क्लज दङ। दा बे क्लजफोरा बेल' नंबावा, 7.2 बिथांमोना मा होनदों जे बड'लेण्डनि सिङाव थानाय जिखिनि हा दङ, माने वाटार बडिज, ग्रेजिं लेन्ड आरो बिदिनो खास लेन्ड, बेफोर हानि गासैबो रक्षना बेखौ आसाम गभर्नमेन्ट हरफिनोमोन। ओमफ्राय डिसिया जोंनि आसलथे नङा, बेयो माने appointed by the Assam government। आरो बेबायदि मानसिखौ डिसियाव जोङो लाबोयोब्ला खामानियाव जोंहा जथेस्थ' खथि जागोन। जादोंमोन थांनाय बाराव। दा बेखौ हाग्रामाया खिन्थु बाहेरायाव गारबोखादोंमोन, खिन्थु प्रमदनि जिथु एकर्ड बेयो लाबोदोंमोन। दा बे लाबोनायाव मा जाबाय? माखासे 16था पावारखौ हरफिननो लांफिनदोंमोन। आरो बिदिनो डिसिया माखासे माने जिथु डेभेलपमेन्ट खामानि बेखौ डिसियासो मावदोंमोन, जायनि थाखाय एमसिएलए एमएलए पावारानो गैया जालांदोंमोन। दा बेफोर बुस्थुफोरखौ जों रायजोनि गेजेराव एखेबारे क्लियार लाबोनांगोन। आरो क्लियार लाबोनायनि गेजेरजों सोर आसलथे मा नेतृत्व होदों, हाग्रामानि आन्दलननि स्टाइला मामोन, प्रमदनि आन्दलन स्टाइला मामोन, हाग्रामानि मावनाय दांनाया मा रोखोमनि, प्रमदनि हां मावनाय दांनाया मा रोखोमनि, बेफोर जुदि डिफारेन्सखौ रायजोनि गेजेराव मोजां लाबोनो हायोबा न' डाउट रायजोफोरा अट'मेटिक अबेबा मोनसेखौ गनायगोन आरो बे सिस्टेमाव जों फैफिननांगोन। बेटार आइडिया, रायजोआ मिथिनांगोन जे बबे एकर्डआव मा दङ, मा लाबोनो नागिरमारदोंमोन। दाथ' नै बहाय जुदि माबायाव ओमफ्राय माबायाव नैबे बिटिआर एकर्डआव माबा एनडिपिखौ सोर खाना दोनखो? बिटिआर एकर्डआव एनडिपिखौ लाबोनो हायिखौनो खालामना दोनबोखादों। मानोना बहाय लिरदों जे hyenas and non hyenas। Arm struggle खालामदों, बहाय माबा हाइनास नन हाइनास थायो नामा? हाइनासफोरा थागोन, माने हाइनास माने बांसिन दायनिगिरि। बिथांमोनखौ मा होनदों? वान आफ्टार एनादार केसखौ ट्रायल खालामनानै बिथांमोनखौ दिहुननाय जागोन। खिन्थु बिथांमोननि सायाव ओरैबायदि केस जाबसिनना दङ, बै केसफोरा जोबनाय लागै बिथांमोना बेयाव जेलावनो थैजोबगोन। खिन्थु पृथिबियाव ओरैबायदि जारिमिन गैया मोनसे आन्दलननि उनाव एकर्ड खालामनायनि उनाव जेलाव थानाय। आंथ' बुंनायखायनो इन्टेनसनेलि रन्जन दैमारि आरो बिथांनि माखासे केदारखौ बिथांमोना जेलाव अरायबो खाना दोननाय बे मोनसे सिस्टेमावनो जादों। आरो बेफोरनो जाबाय बिनि माखासे डिमेरिट बे क्लसनि, बे एकर्डनि। गतिके बेफोर बाथ्राफोरखौ जुदि तन्न तन्न रायजोफोरा मिथियोबा न' डाउट बबेबा मोनसे एकर्डखौ रायजोआ डिनाय खालामगोन, आं बेखौ भाबियो। बेथ' स्वाभाबिकखा, खारन गमामायैनो जुदि बर'फोरा बर' रायजो लुबैमारोबा आलादा रायजो, ओरैनो जना थाबाथ' मोनखायाना। माबा मोनसे खामानिखौ मोननो थांबा माबा मोनसे गारनांगोन, माबा मोनसे मावनांगोन। दा बेनिखायनो दिनै आन्दलन खालामनानै मेंनाया एख' गेदेर बाथ्रा नङा, खारन 1987निफ्राय दिनै एसेबां लं टार्म आन्दलन जाबोदों। एबसुनि 1987आव उपेन्द्र ब्रह्म आन्दलन स्टार्ट खालामदोंमोन, गतिके गोलाव सम बारबाय। बेनि आगोलबो खालामदोंमोन पिटिसिनि माने उदियासलनि आन्दलन। गतिके रायजोफोरनाव एसे मेंनाय फैगोन। आरो मा जादों, सम सम जोंनि दैदेनगिरिफोरा माखासे नंखाय बाथ्राजों रायजोखौ फोलानाया फोरमान जाबाय दङ। आरो बेनिखायनो रायजोफोरा दिनै गुदु गादा, सोरखौ जों फोथायगोन, सोरजों जों थांनांगोन। बेनिखायनो बेयाव गाबथानांगौबा एखेबारे थार नोजोर आरो थांखि बे क्लियार जानांगोन आरो रायजोनि गेजेराव बेयो एखेबारे गुदिनिफ्राय मोजांहाय हमबोनो हानांगोन आरो रायजोफोराबो खोनासंनो लुबैनांगोन। ओरैनो आबेगिक भाबै लायोबा जानाय नङा। दाथ' आंनि बर्थमाननि जिथु स्टेटासनि जोहोलावफोर, आं बेखौ ओरै नुदोङो, माने सोब गोदो दंखाजोबोमोन, अथस' हाग्रामानि दिनै जिर' स्टार्ट जादोंमोन। गोदो सोब दंखायोमोन, उननिफ्रा जाबायसो दङ। गतिके लेखा फरायनांगौ, साख्रि मावनांगौ, जानांगौ, उनाव मा जायो जाथों ओरै। आरो खिन्थु जाथिनि अस्तित्वआ उनाव मा जायो जागोन ओरै हगारना होबा थानाय नङा। खारन जोंनि सायाव मा मा मावदों, ओइ दाखालि डेलिमिटेसननि गेजेरजों इलेकसनाव जाहाथे जों जेनबाय थायो, बेखौनो दिनै खालामदों। आरो बिभिन्न धरननि जों पलिटिक्स नुबाय दं। गतिके जोङो मोजाङै गसङाबा बिफद दङ।